खुलुमबाय, आंनि मुङा श्री खोरोमदाव ब्रह्म। आं दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइखौ आंनो लिरदों। बे खन्थाइखौ आंनि सासे लोगोनि जिउ जारिमिनखौ लानानै सुजुनाय जादों। फैदो बिदिब्ला खोनासंदोनि। खन्थाइनि मुं आइनिसिम गांसे लाइजाम। आइयै, दिनै नों थानायमोनब्ला जोंनि न'खरा बेसेदि गोजोन जागौमोन। नों गैयिनिफ्रायनो जोंनि न'खरा खोमसि दरसि जालांबाय आइयै। जेब्ला नों आंखौ गारना थांदोंमोन, बै समाव आं उन्दै गथ'मोन। जोंनि दानसोरां हरनि स्रां स्रां अख्राङाव माब्लादि बबेनिफ्रायबा गोसोम जोमैया साग्लोबफैखो, आं जेबोखौनो मिन्थिया आइयै। बोरै बावनो हानो आइयै नोंखौ आं, जेराव नों आंखौ नोंनि गोरबोआव 9 दान लानानै दुखु खस्थ'खौ नेवसिनानै जोनोम होदोंमोन आइयै। उन्दै समाव नोंनि आंखौ दांनाय बिलिरनाय फुथुनाय, मानबायनाय समाव मोस्रोम जोसि जोसि अननाय, थाबायहांनाय समाव गोग्लैयोब्ला आइयै फिसा होननानै अननायजों बामखांना सब खुदुमनायखौ बोरै बावनो हानो आइयै नोंनि अननायखौ। गोसोआव सोंलु जाबाय थायो आइयै, नोंनि महरा माबादिमोन होननानै। नोंनि महर मोखांखौ आं जेबो गोसोआव गैला आइयै, मानोना आं बै समाव उन्दै गथ'मोन। जेब्ला नों आंखौ गारनानै थांदोंमोन, बै समावनो आमाया आंखौ गावसिनाव लानानै फैदोंमोन आइयै। दुखु खस्थ'खौ सहायनानै आलाय सिलाय देर देखोन देरबोनानै आं दा सिख्ला गिदिर जाबाय आइयै। नों गैयिनि उननिफ्रायनो फंबायाबो नोंखौ गोसोखाङै खाङै गाबै गाबै बे बुहुमनिफ्राय गोमोरलांबाय आइयै। आफानि महरखौबो आं गोसोआव गैला आइयै, मानोना नों गैयिनिफ्रायनो आमाया आंखौ लानानै फैदोंमोन आइयै। आंदि बबेबा फानजारिनि दाउ मैना जानानैसो जोबथे जानानै दङ आइयै, जेराव बिफा थासेयावबो बिफानि महरखौनो आं नायनो लुबैब्लाबो नुनो मोनला आइयै। आइयै आरो आफा, दुखुखौ गोसोआव लाखोमाना सिरि सिरि खुसि खुसि थाफ्लासै आं। नाथाय हर जानाय लोगो लोगो नोंसोरखौ गोसोखांनानै आंनि मेगननिफ्राय मोदैयासो दैमाफोर बायदि बोहैयो आइयै। बोरै बावनो हानो आइयै नोंनि अननायखौ। दिनै आफाया गोथाङै दं, नाथाय गोथाङै थासेयावबो आंदि आफानि बिखानिफ्राय गोजान जानांबाय आइयै, जायनि थाखाय आं आफानि महरखौबो गोसोआव गैला आइयै। सोरगोआव हाथरखि अलंबार जानानै दंबोला आंखौ बोर सारस्रिहर आइयै, आं गोजोनै थानो हानाय बायदि। हाया हाया आइयै आरो आफा, आं नोंसोरनि अननायखौ बावनो हानाय नङा। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।